वाह बेलासेनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आङो दायो दंफैयो नैबे जाहैबाय नोलोबारि हाथायाव जों मा जाहैबाय बेलासेनि आरो जाग्लांनाय जोङो जानो नागिरदों बिदिनो दखानावहाय दसे जिरायबाय दसे जिरायखांनायनि उनावहाय बेनावहाय बियो थालिर लाबोदोंमोन थालिर थाइसे जाबाय थालिर जाखांनानै दायो जोङो ओइयावहाय माबा मोनसे जानो थांसै उदैयाबो सेमबाय दहाय फुंनिफ्रायनो फैनाय आरो फुङावनो जानाय जायो नालाय ओंखायनो ओजोंहाय मा मोनजायो बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो सोरनि हटेलाव मोजां जायो आरो दखानावहाय मा मोननाय जायो बेखौबो आं नोंथांमोननो मोजाङै दिन्थिलांनोसै नोंथांमोनहा आंजोंहाय दिनैनि बे गोदान भिडिअआवहाय थांफाबाय थादोलाय आङो दा एसे दिन्थिलांसै नङा होमबा जायगाफोरखौहाय माबायदि जायगाफोरनि जोंनि जायगाया एसे दिन्थिलांनोसै फार्स्ट टाइम जायखिजाया थांगोरनोसै बबेहाय मोनजानाय जायो बिश्वकर्मा माथो मोजां मोजां सफैथारबायलाय बा नै बिश्वकर्मानि मोजां देलायग्रा हा नै बिश्वकर्मानि मोजां मोनफैखाबाय माबायदि नांगौ नै आंनो मोनसे अफार जासिबाय नामालै बिश्वकर्मानि आंखौ जायालै सोरबाया नांगौबा लांफैखादोसो नै ओमफ्राय आयु मार खोबलाजोबो बे जाहैबाय ना गोरान माबायदि ना नांगौ सयस बालाबाथिया बे बानलुसो जायखिया थांगोनसै दायो नै हा दा फैगोन र' आङो नैबे जाहैबाय बेथ' नाया सोरनि ना हा आदैनि होननाय लोगो लोगो सोरबाया मिथियाखै जानांगौ दाहाय आं बिनि सायावबो लास्टआव आं बुंगोन आदै आरो आमाइ बिराद डिफारेन्स दङ जोंनावहाय बे जाहैबाय आदैनि ओमफ्राय आमाइनियावथ' गैया आदैनिसो ना दाहाय आङो बेखौ एसे मोजां खिन्थिनोसै जायखिया जोङो ओंखाम उखैबाय नालाय जाना लाग्रो मा जाहैबाय बेखौबो आरोना सिंग्राखौबो सोरनावबा मोजां मोनजायो बा सोरनावबा हटेलाव मोजां मोनजायो सोरनिबा हटेलाव बारा मोजां मोनजाया ओंखायनो जों दायो नै फैबाय ओरैजा लाइनाव गासिबो दखान गोजा जाजोब्बाय नालाय जोङो दायो नैबेयाव फार्स्ट हाबजेनसिगोन आरो फार्स्ट मोनजेननायावनो ओरैजाय गोदान बानायजोब्बाय नै बिल्डिङानो जाजोबसिगोन एबार नोलोबारिया नायनानै लादों आयौ बेफोर बिल्डिङा जुदि जायोबा मा जागोन हाबाब ओमफ्राय नै जायाना बेसो गोजौ सिफायजोबनांगौ बेखौ सिफायजोबा साफा नुगोन माने ओमफ्राय जों दा फैयै नैबे फार्स्टआवनो हाबजेनसै ओरैबो दं मोनसे हटेल आरो ओरैबो दंजोबथारो हटेला जायखिया जों बेयाव हाबग्रोनोसै नै हटेलाव मा दं नुदों दा नै मा लाखोनलाय नै सिंग्रा सासेया माने सिंग्राखौसो जागोरबाय माने सिंग्राखौ बेयाव आंखौ बे लेंबोदों बेयावहाय मारै लेंबोदों मिथिया आङो दाहायसो एसे मोजां दिन्थिनोसै आङो मा हानलाबायना जालाबायोब्रा मालिकनाव सोङा गारानो मा बानायदोंलाय दखानियालाय सिंग्रा मोनाखै बानायबाय जाजाबाय दा फैदो लाबोदो सिंग्रा लाबोदो नै बेलाय मा बिलाइ साथनि दासो साथनि बानायनो नागिरदों ओमफ्राय आङो दाना नैबेनाव सोंसै नोङो बेयाव आंखौ मानो लेंबायखो देलाय जेनेबा इमान हटेल थानानै सिंग्राया माबायदि गोथाव एसे खोन्थादो बुंजाया बेलेगनिफ्राय आरोना टेस्टि आच्छा ओमफ्राय नोंनि सिंग्रा बानायनायखौ फ्राय मानसिया मोजां होनना बुङो नों माबायदि बानायो केनेका बनाया আপুনি सिंग्राটো सिंग्रा बना আপনার কেই বছর মান হল মোৰ হল 16-17 বছৰ মান হল 16-17 বছৰ আগত ক'ত আছিল আপুনি আগত নলবাৰীতে আছিল নলবাৰীতে দোকানটো ক'ত আছিল আগত দোকানটো এইখিনিত আছিল আচ্ছা ইয়াত যে আচ্ছা আলি কিনাৰত এটা যে ইয়াত যে যিমানখিনি সিংৰা বনায় বোলে কাৰোবাৰ ইমানখিনি ভাল নহয় কাৰোবাৰ বোলে অলপ কিবা হৈছে আপোনাৰটো মানে চবেই ভাল বুলি কয় নাজানে ন ओमफ्राय नैबे जोंहा गुमैया माने मोजां मोनोनो माने बिनिखौ आरो ओंखायनो जों जानो फैबाय आंबो दायो जानानै टेस्टिं खालामनोसै ओइ नै जा बिनानाव फैबाय फै बे जाहैबाय जोंहा बिनानावा आंखौ लोगो हमनो फैदों खिन्थु मानो लोगो हमनो फैदों बेखौसो मिथिला आरो दा ओरैजाय नै बे जाहैबाय मा खोथा लाना फैदोंथाय ना आंखौ रायनोसो फैदों ना आंखौ माबा साहा लोंहोनो माथो फैदों दे खोन्थादो आं सहाय लानोसो फैदों माबायदि सहायलै फेसबुक नायनो फैदों आङो आच्छा फेसबुक नायनो ना आं बेखायनो बुंबाय जा बिनानावा आंखौ मैया दाख्लैनिफ्रायनो फन खालामबाय थाबाय दिनैहाय आं बुंबाय समबो मोनाखैमोन नालाय ओंखायनो आं बुंबाय नों जुदि सम मोनोबा नोलोबारियाव फैदो आरो गाहाबो नोलोबारियाव फैखानांगौ होननायखाय आंनाव फन खालामनानै फैबाय ओमफ्राय मा जाहैबाय ओंखायनो आं बयखौबो दाख्लैहाय मोनसे भिडिअ खालामखादोंमोन जायफ्रा जुदि फेसबुकखौ सालायबाय दङ बेयाव जुदि एकाउन्टखौ जुदि मोजां खालामनो रोङाब्ला हारसिं दा बानाय जुदि सोरबा गोरों दंब्ला बेनाव मोजां सोंनानै बानायनाया गाहाम जुदि बायसान्स जुदि बोरैबा जुदि भुल जानांगौबाथाय उनावहाय गुरायनानै लाबोफिननो थाखाय प्रब्लेम जायो
ओंखायनो आं बिनानावखौ मोजाङै बुजायहरदोंमोन बिनानावा जोंना खाथिखा नालाय खाथियाव फैनानै मोजां सोंफैनो थाखाय फैबाय आरो दा आंनि बिनिखौ दा नायग्रोनोसै मा जानानै दङ मा जानानै गैया बिनि उनावसो आङो दाहाय लास्टआव भिडिअ फैफिनसैलाय ओमफ्राय जोङो दायो साहा थाहाखौ लोंग्रोनोसै आरो ना ओमफ्राय आं दानि बुंनाय बेनो जोंहा नैबेयावहाय जों माने सिंग्रा जानो फैयो माने सोरनिबा सिंग्रा बानायनाया एसे लुज जायो माने दैलेले जायो सोरनाबा एसे माने बारा मोजां जाया ओंखायनो बिनि सिंग्राया एसे गोरा आरो मोजां जायो जानो ओंखायनो जों माने बेयाव जानो फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा नै आदाया खोन्थाला दा नों बेयाव माने सिंग्राखौ बेयावल' जायो माबायदि मोजां गेस टाइम जायो आरो ना ओमफ्राय जे बेयाव जे इमानखिनि दखान दङ बेलेगफ्रा माबायदि औ हाबनाय जायो नङा होमबा बेबायदि खोथा आरो दा दे जोंबो लाबोदो जोंबो दा बायबाय नै हाब बिरायसिनो बायबाय बिराद गिलिर जाबाय नामा नै गिलिर जाबायना आं बिरादनो नानि दे जाखांनानैसो जोङो ओमफ्राय माबाखौ नोंनिखौ मा प्रब्लेम नायनोसै नङा होमबा एफाले जागोनबो नायगोनबो ओंखायनो आङो नैबेखौहाय मोनसे खावलायबाय दहायबो आं बुंबाय जायफ्रा जुदि पे आउट सेटआप खालामनो जुदि रोङा आरो आं खेबनै बुंबाय ओंखायनो जाला मेला खालामनानै लानाङा जुदि रोंबाय जुदि खाथियाव जुदि गोरों दंबा बेखौ नायहैनाया गाहाम आरोखि जोङो दायबा जाहैबाय जाखांबाय लोंखांबाय एसे थांनोसै ओमफ्राय आं दाहाय लास्टआव बुंनोसै दाहाय ना आदसा दखाननि माल लादों बिसोरो दे जों दायो जाखांबाय ओइ नों दाना बयस लानो ना मानिफ्रावनो एबार थाखोसो मोनखो नोङो थाखो दामबाय ना आदसा मोजां फराय दै एबार आं नोंथांमोननो एसे मोजां दिन्थिलांनोसै बैयो आमाइनि ना आरो आदैनि ना होननाया मा होननाय जायोमोन आरो सोरनि नोंमारगौ सिंग्राखौ जानानै गाज्रि मोनाखै मोजां मोनबाय जोंहा बिनानावा फैदोंमोन पे आउट सेटआपखौ एसे खिलिमिलि खालामना दोनबाय बियो माने भुल खालामना दोनदों आरो ना बेखौ एसे टाइम लागोन माने बानायनो ओंखायनो आं दायो मावथ'वासै आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नालाय ओमफ्राय आं दायो नैबे बाथ्राखौ बुंसै आरो ना आमाइनि आरो मा आरो आदैनिया मा होननाय जायो आमाइनिया माबा जायो न'नि जायो आदैनिया आदैनिया बे नगावनि ना जायो नगावनि जा आरो दे आं आंनाबो साबे सोलायलायबाय नै मा जाहैबाय दहाय बे सोंदोंमोन ना नाया माने जोङो बेखौ फानग्राजों आंजोंल' बे बाथ्राखौ बुजियो आरो ना बेलेगफ्रा बुजिया माने मा जाहैबाय आमाइनि होननाय लोगो लोगो जाहैबाय लकेल ओमफ्राय आदैनि होननाय लोगो लोगो जाहैबाय सालानि ना आरोखि ओमफ्राय जों दायो साहाखौ लोंबाय सिंग्राखौ जाबाय मोजांबो मोनबाय आरो मोनसे खोथाखौ आं नैखौसो बुंनो सानबाय आरो ना लकेल मैगंथ' जोंनाव एसे दिन्थिलांसै आङो बेवहाय मा मा मोनो नै माथो हिन्दी बासिसो बोरै नोंसिना माथो सोब बे दारि गोलावनो गोजासो खोमा मैगङानो न'निसो बे दारि गोलावसो खोमा बिलाइ ओमफ्राय नैबे बेथ' दारि गोलावथारलै बे नैबे मुलिया दारि गोलावसो खोमा ना बेफोर थारुनाबो जोंनि नोलोबारियाव होमबा दारि गोलावनि मैगं मोना मोनमाराथ' हाजो खाथियाव गायो आरोखि ना नै सोरनोबा नांगौबा थास' आथिङा माने सायनाबो मोनखायो सायखानायखा आरामसे लांनांगौ संनांगौ आरो जानांगौल' सोब गासिबो लकेल गोजा ना न'निनो सायखानाय बे होनबा दारि गोलावनि नङा न'नि गोजासो ना गासिबो माने दारि गोलावनि नङानो ओरैजाय नै बिस' नै बेनो खिन्थु दारि गोलावनि बियो नैबे कबिया बेखौ बुंनो हाया आरोखि दारि गोलाव ओमफ्राय नैबे जाहैबाय लकेल बे हाजोनि ओमफ्राय ओरैजायहाय ना गोरानफ्राबा बबेनि बेनावबो दारि गोलाव मोनसे मैगं गोजा खोमालै ना गैया नोंनाव दारि गोलावनि दारि गोलावनि गैया दारि गुसुंनि गोजासो आदसा ओमफ्राय नै बियो दारि गोलावनि ना बे मैगङा दारि गोलावनि दा आदसा नोंमारगौआनोसो फ्राय माने जोंनावबो दारि गोलावखौ खम मोनो आरो बियो बेयावहाय फैनानै माखासे रायलायबायना ओरै जोंहा मैगं फानग्राफोरजोंहाय माने आं नैबेखौ होनदों आरोना दारि गोलाव माने बेलेगनिफ्राय सालान फैनाय मैगंखौनो आं दारि गोलावनि होननानै बुंबाय ओमफ्राय लास्टआव आङो नैबेखौ बुंनोसै दिनैनि नैबे भिडिअखौहाय आङो मेगनाव मा हाबखो बेलासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरनानै दिनैहाय जोङो साहाबो लोंबाय मोजाङैनो मोजांबो मोनबाय इनि बे आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोननो आं माखासे नुथायबो दिन्थिबाय नङा होमबा नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय ओरैजाय बुंसै आं কি হৈছে নিগম দাই একো হোৱা নাই দাম্পাৰৰ কভাৰ এটা লৈ আছোঁ ক'ত পঠিয়াব বিচাৰিছে আকৌ
কিবা ক'ব নেকি আপুনি আমাৰ নলবাৰী টু কেনেকুৱা আগত কেনেকুৱা আছিলে এতিয়া কেনেকুৱা নলবাৰীটো এটা সময় বহুত মানে কষ্ট আছিলে যিকোনো বস্তু দৰকাৰ মানে দৰকাৰী বস্তুটো পোৱা নাপাইছিলে পাইছিলে আজিকালি এইটো মানে প্ৰয়োজন নাই অকল জুৱেলাৰীছ ইয়াত বাকী আছে চব পাই গ'লো ইয়াত আপুনি ভাবে নেকি আমাৰ এইটো এৰিয়াত মানে চব্জিবিলাক যদি চাবলৈ বিচাৰোঁ আমি আন লোকেল না লোকেল পায় বেছিভাগ ইয়াত বৰ্তমানটো লোকেলে পোৱা যায় তাৰপৰা 20% মান আনলোকেল আহে নেকি আনলোকেল আনলোকেল হ'লেও মানে সন্দেহ আছে ন তথাপি নলবাৰীটো আমি গৌৰৱ কৰোঁ নলবাৰী জেগাটো বহুত ডিচিপ্লিন মেইনটেইন नंगौ जोंहा नैबे आदाया मोजां खोथा बुंदों जोंनि नोलोबारियाव फ्राय माने नोङो लकेल मैगं मोनगोन बाराद्राय नोङो माने साप्लाइनि मैगंखौ नों खम मोनगोन आरोखि बेजों लोगोसे आं दिनैहाय बेलासिनि नोंथांमोननोहाय नैबे जोंनि नोलोबारियावहाय माखासे नाखौ दं दिन्थिबाय नायाबोथ' गैखाथारा मोनखाथारा आरो सालानि नाफोरखौ जोंनावहाय बेयाव बारा जानो नागिरा दानि बुंबाय माने सालानि ना माखासेखौ दिन्थिबाय बेखौबो नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय दे अके बाय बाय